Hello guys, नोंथांमोनखौ Prakash channelआव बयखौबो बरायबाय। जों दिनै दैबाना जानायखौ नायनो नागिरदों। गोबां गाज्रि दैबाना, बाइकफोरा लोमसावजोबनाय। दा नोंथांमोना गोबां खस्थ'यै बाइक सालायनाय नुनो मोनगोन। नैबेनो आइ दैया, बे आइ दैनि दैयानो लोमसावहैजोबदों बिथिंजाय जों जेराव थांगोन। बङाइगाव डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्ट लोमसावनाय। एडिसिबो दंफैयो नै जों फैनाय समावनो। बेवहाय गोबां मानसिफोर बिबांनि दङ दायो जमा जानानै। रेस्किउ टीमफोरबो दंफैयो नै बिसोरबो। बिनि गेजेराव दैबाना बेयाव ना बोखांदों मानसिफ्रा। लामा सामा न' लुनानै थानो गोनां जादों। गासैथिंबो दैबाना लोमसावजोब्बाय। बे लामायासो लोमजोबनाय जाहैदोंमोन। ओमफ्राय नैयाव मोसौफोरबो दोनदों गावसोरबो थानायनि थाखाय। नैथिं न' गोबां बिबांनि मुस्लिमफोरखौ नुनो मोनदों आं बेयाव नुनाया, बांसिनानो मुस्लिमफोर। नै मोसौफ्रा बेफोरावनो खालाबायनानै दोनदों। मानो होनबा दोननोथ' जायगा गैला, बहा दोनबावनो। बेसारा गांसो जानो मानोबो जायगा गैला एखेबारे। थ' बेवहाय मानसिफोर जमा जाना दं। नैबेयाव मोनसे आरो थिनालि सिस्टेम बायदि दं, ओरै माबाथिं थांग्रा, दावखोलांग्रा। बेयाव मानसिफोर बिबांनि लाइन जाना दं, हिनजावफोरबो हौवाफोरबो। मानो लाइन जादों होनना बुङोब्ला बेवहाय माइरं होदों, सरखारनिफ्राय माइरं होदों जाहैदों। बेवहाय जे माने जायफोर माइफोरखौ बासायनो हायासै, माइरंफोरखौ बासायनो हायासै, सरखारनिफ्राय प्रटेक्सन। नैबे रेस्किउ टीम बिथांमोना थांनो रेडि जाबाय दायो। दा माखासे जेसेबांखिनि डेन्जारास प्लेसाव, डिफिकाल्ट प्लेस, प्रटेक्सन खालामहैयो बिथांमोना, थांनानै बासायहैयो। बेबायदि टीम बिथांमोना दायो थांफिननो नागिरबाय बिथांमोना। नै नाव जावनायफ्रा नोंथांमोना नायदो। लैथो बायदि लोमजोबखाबाय गासिबो, नायजोबलाय लैथो बायदि। इथे लुयानिस ना इथे बनायास ना इथे बनायास इथे बनायास जे যাব কি লুই আনবে তো गासिबो बरटिकमोन नै बिसोरो गासिबो लोमजोबनाय थांसिनसै बिसोरो। जायगाखौ बुङो 2 नं जाम दाहार। लोगोफोर जों दायो बेनिफ्राय आरो बिथोराव आरो थांबावनो नागिरदों, नायबावनो नागिरदों। बे गामिखौनो 2 नं जाम दाहार। बे बङाइगाव डिस्ट्रिक्टनि सिङावसो गोग्लैयो दै। जों चिरां बा बिटिएडि एरियायाव गोग्लैनायावबो थांगोन। बिथिंबो गोबां गाज्रि लोमसावनाय दङ। 22 दिन गाहाम दै लोमसावजानानै थानाय दङ न'खरफोर। स' बेवहायबो जों थांगोन। लैथो बायदि नुजोबबाय लोमसावजोबनानै। बे आइ दैमायानो लोमदों होननानै बुंदों। गासिबो गोलावसिनफ्रा बिरादनो न' लुना थानाय, बेवहाय गोबां न'खर दङ बेवहाय, मिथिबायना। स' एसे नायहैनोसै बिथोराव। औ आनै हेलौ औ मा र' आं दा सोलाबथ'वाखै। औ आं थांगोन र', आं सोलाबथ'वाखै दायो। माबा सोलाबबानो थांगोन आं नायनो थांगोन। आं नै माबा दैबाना जानाय नायफैदों। आं दा कल खालामगोन दे आनै। लोगोफोर बेनो जोबथा। बेनिफ्राय जों थांनो हाला, दावखोनो हाला। गुबुन जायगायावहायसो नायहैनांसिगोन, नदिया पाहारथिंजाय। बेबो बङाइगाव डिस्ट्रिक्टआनो। बेनि उनावहायसो जोङो बड'लेण्डनियाव गोग्लैनाय थांनो हाला ना बेनिफ्रायथ' हाबहैनो हागोन। गिदिंफिननांसिगोनसो जों। हाब बे माथो सेस नै बेबो लोमजोब। हाब नैबे गोजौसिम लोमजोबदों नामालै? बेसेबांसिम गोजौसिम लोमखो जेनेबा? কিমান লৈকে ওপৰ উঠিছিলে বানপানী? বানপানী কিমান ওপৰলৈকে উঠিছিলে? এই সব উঠি গৈছে না? बेफोर सब नुवाखै नै माबायदि लोमनाय, मोनामलायबाय माथो। लोगोफोर जों दायो 2 नं जाम दाहारखौ नायखांबाय। जों दायो नदिया पाहारथिं थांनोसै। थालिरनि नाव बानायनानै गावनि न'आवनो थांनो गोनां जादों, ओरैबायदि दैबाना। स' नोंथांमोना
नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय फारिलाइ स' नुनो मोनगोन नोंथांमोना जायफोर बे जायगायाव फैनो मोनाखै बिथांमोना बे भिडिअनि दारै नोंथांमोना नुनो मोनजोबगोन। একদম পুরা ভিতরে উঠিছে পানী মানে পাকা থকা পানী হৈছে পানী হৈছে সব ন তাৰ ওপৰত এইখিনি খুবলৈ কেনেকুৱা হৈছে এইখিনি মানে হৈছে খুবলৈ ডিষ্টাৰ্ব পোৱা নাই উপায় নাই ফালেঙৰ ওপৰত ফালেং আৰু ও মাই গড আৰু এইফালে ভিতৰত আৰু ভিতৰতো একটা অভাৰটে 22 দিন পানী এনেকুৱা হোৱাটো আৰু এইফালেতো ইফালেতো একদম 22 দিন बिसोरो क्लाससो गेलेदों aku speaker Salah sistem oleh ini sistem oleh Iki thang halar na যাবলৈ নোৱাৰি না এইফালে আৰু ৰাস্তাটো ভাঙি গ'ল না এইটো চাবা নাযায় এনে दासिमबो नाव जावनाय सोलिगासिनो दङ माल माथा रोगानाय दासिमबो सोलिगासिनो दङ जों सानैजों बेवहाय बेरायहैदों नायहैदों माखासे बेयाव माबायदि जाथाय जालांखो नोंथांमोननो देखायनो थाखाय जोङो खस्थ' मस्थ'यै बेवहाय थांदों एबारना बाइक एथिंजायथ' थांनो हाला जों दा नदियापारायाव थांनांसिगोन दा जों दायो नदियापारा थांगासिनो दङ कारेन्टआ बाला इयो होनो हाखायानो दाथ' सेस खालि होनांगौ संना थारलै लाना कारेन्टआ आयौ ला दैयानो उल्थासो फैयो बेथिं बोहैखायो बोहैनायालाय थांखाग्राखा इयो नङा बे ओरैसो थाङोमोन बे दैया उथिं ओरैसो थाङोमोन ओरैसो थाङोमोन औ
Iya. Oh, ini mate you people ni माबा नुबाय. बे माने सिराङाव माने बिटिडियाव गोलैबाय आरो ना. बेयाव गोबां you people दं खोमा दांलै ओंखायनो बेखौ सिराङाव गोलैयो बियो नदियापारा गामि. जों बे नदियापारायाव दंफैयो दायो. न'फ्रासै नै दैयाव उल्था बोहैबाय सेस न'रानि लोमजोब्बाय नै बे न'आवथ' मानसि गैयालै बे दा थानाय नङालै इयाव जों दायो नदियापारा दङ नदियापारा चिरां डिस्ट्रिक्टआव गोग्लैनाय बर'फोर दैयानो उल्था बोहैदों एक्चुअली दैया बेनिफ्रायसो ओरै बोहैलांनांगौमोन जाहैदों साहानिफ्राय खोलाहा खोलानिफ्राय साहा बोहैबाय आरो एक्चुअली ना इथिं बोहैखायोमोन खोमा ना नङा नों फैखांखाबाय दा इजों होमबालाय आसरित ना स' लोगोफोर जों दायो नदियापारायाव दङ नदियापारानि रायजोफोर बेयावनो माखासे रिलिफ थादों आरो बैथिंजायबो दङ जों दायो रिलिफआव फैदों नैबेनो रिलिफ बेयावनो माखासे रायजो राजाफोर दङ 42 न'खर दङ 22 दिनसो बे जायगाया लोमजादों दैजों गोबां सम जाबाय स' नोंथांमोना बेवहाय माखासे इन्टारेक्सन लानायफोरखौ नुनो मोनगोन नदियापारा गुदि फरायसालिमा बेसेबां न'खर दं बेयावहाय बेसेबांसो न'खर दं बेयावहाय हा 42 गासै ना नदियापारा ना गामिया ओमफ्राय सरकाराथ' नोंसोरनो मदद होफैगासिनो दं बेसेबांसो दिनसिम लोमसावनानै दङ नोंसोर बेयाव रिलिफ थानाय बेसेबांसो दिन जाबाय 20 दिननि बारा जाबायना सिगाङाव थांनाय एमसिबिफ्रालाय मदद होफैगोन ना फैयाखै नायफैगोन ना नायफैनायनि लोगोसे मदद होगोन ना रां रुफा बा जानाय लोंनायनि सायावहाय दैफोरनि सायावहाय फैगासिनो ना मोजां जादों दा कारेन्टनि थाखाय कारेन्ट गैयाना जोंना बेनि थाखाय जेनेरेटर फैबाय जेबो उसुबिदा गैथ'आ ना मोजाङानो उसुबिदा माने दा उन्दुनायनि थाखाय जों गथ' गथाय हायाव उन्दुनाय हायाव बांद्राय सोलोंथाइ जायाखैना इयाव बैयाव ना ओइ लामायाव थानाय खाथियाव गासै बेसेबांसो गर थानाया बेवहाय 42 न'खर दं आरो ओमफ्राय दा खावसे रानदों आरो दा इयाव 60 गर थायो ओमफ्राय इयाव खावसे इयाव थाफैयो आरो 42 गरबा बोरै 42 माबा 60 जन बेयाव थाहैयो आरो 60 जन बेयाव थाहैयो आरो आच्छा 60 जन ओमफ्राय बे दंखल बानायनायखौलाय सोरथो ना नोंसोरनि निजेन बानायदों ना बिसिना समस्थियाथ' थुरिबारि गोलैयोना महेश्वर रय नामा सिगांनिया ओमफ्राय दा माबानिया गोदान केन्डिडेट सिगांनि एमसिएलएआ जाहैबाय महेश्वर बिसोरथ' फैदों खोमा ना फ्रायानो फैजोबदों खोब मानसिजों माने माबाजों सिनायनाय आरो नामजों मानसिजों बोरायजानो सोर एमसिएलए बेखौ सिनाया आरो मादि नामा माना अच्छा गामि ओरैनो ना आंगायसा केमेन सार्चनि आरो केमेन सार्च ना ओमफ्राय गेटआ जाहैबाय हेडमास्टार बे मोसौ मोसाफोरखौलाय बहाथो दोनदों दं आरो दा ओमफ्राय दानाबो होफैदोंमोन नालाय मण्डला दानाखौबो होनाय जाहैबाय माबाजों रानना होजोब्बाय दा बिदिनो दंथ'यो संनायफोरालाय खेबसे जमा संनाय जायो गेस दङ गेस होफैदों माने सोरबा सानैजों साथामजोंबो बिदिनो माबा होफैनाय जाहैबाय आरो गावसोरनो होफैदों ना अननानै होफैनाय जाहैबाय ओरैनोथ' नोंसोरो सरकारनिफ्राय मोनगासिनो दंखायो दा ना सरकारनिफ्राय मोनगासिनो जानाय लोंनाय माबा बर' माबानिफ्राय एबसु माबानिफ्राय
एक्सट्रा बिदिनो आरोना दे मोजाङै थाबाय था होनबालाय आरो मोनसे प्रब्लेम जायोबा ओरैनो निउसफोर फैगोन ना फैगोन निउस चेनेलफोर थाबानो जाबाय बबावबाफोर मालाबा प्रब्लेम जायोबा खोन्थाहरबानो जाबाय जाहाथे थाबैनो फोसाबनानै होनो हायो बड'लेण्ड रादाब जोंना बर'फोरनि गेजेराव बड'लेण्ड इंखंबो दङ ओंखारबाय गोबां निउस चेनेलफोर ओंखारबाय निउस चेनेलनि दारैसो मिथिनो हायो नालाय खौरांफोरखौ नैबे बिथाङासो आंखौबो लानानै फैदों बेवहाय बेरायनो थाखाय थारमाने न' हाबजोबनानै दैखौ नायजोबथारदों आरो बै माबाफ्रा आरो साम्बादिकखौ लाना फैबाय बिसोर नायै देखायबाय न' थांनानै खेबसेबो आरो न'फोरखौ जोंबो ओइथिंजाय माने बालाफिथा ना मा होनो बालाफिथा ओमफ्राय 2 नं जामा दाहा बेथ' बङाइगाव डिस्ट्रिक्टनि सिमाया बेनो ना पाब्लिक हेल्थनिफ्राय ओरै बारबोबाथाय माने चिराङाव गोलैफैबाय आरो ओमफ्राय बैयाव मोनसे कारेन्ट दङ दुमनाय बे बाला माने नदियापारा बे बालाफिथानिफ्राय फैनानै थिनालि मोनसे दंना दालां ओरै फैनानै कारेन्ट मोनसे ओरै जा गिदिंबाय आं दै दुमसावनांगौबा एसे दा कारेन्ट मास मोनसे बारा दैबाना लोमजेननायनिफ्रायनो कारेन्टआनो गैयाना बेयाव लोमसावजोबनाय न' 13 तारिखसोआवनो दैबानाया एसे जाजोबथारदों ओमफ्राय अब्लाबो खावसेया लोमजाथारनाय 13 तारिखनावनो खावसेया ओरैनो न'आव थाबाय थादों आरो थानाया स्टार बेसेबां सम जादों 1 तारिख ना 2 तारिखबो थाफैनाय जादों आरो जुलाइनि बैयाव माबायाव लाइब्रेरियाव दसे थाफैदोंमोन आरो 1 सप्ताहसो जादों थानाया ओरैनो जेबो नुकसान जायाखैना बारा जेनेबा जानाय लोंनाय ओरै माइरं साइरं बेखौथ' मोनबाय थादों र' नङा न'आव दोननायफोर जेनेबा लाबोनो हायाखै बार' न'खरसो बांसिन लोमजाथारनाय दङ खर'सो माने जेबो बारहोनो हायाखै आरो हঠাৎ फैनाय जायो ना दैबानाया लाबोजोबनो हायाखै नारामारियाव बेसे नारामारि गामि नारामारियाथ' ओरै नारामारिथ' नङा बेखौ गरायमारिसो जागोन ना गरायमारि बेलाय बङाइगाव डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय सुबारि दङ ओजोंहाय नवापारा आচ্ছা बेथ' चिरां डिस्ट्रिक्टआव सोलियोना बेथ' नारामारियाथ' बाक्सानिसो नांगाखै दे मोजां बिदिनो मोजाङै दङब्ला थेंक इउ दे गाहोजोब्बायना ओंखारनांसिगोन वानाव होबानो माबाखागोन नैबेजों फै खेबसेनो फै ओइथिं गिदिंना थांनो हाखागोन ना ओरै हाइवे मोनहैगोन ना मोनहैया 1 gear होनानै खेबसेनो ओं दालाङानो जायाखै ओरैबायदि जायगा दं सेस लामा लोमजोबनाय मोना
जेबो नङा अब्लाबो थाब फुलिखौ मोनोबा गायलायना दोनलायनाय लैथो बायदि जाबाय बाइकआ सेस नङाबो लोगोफोर दैया बेसेबांबा गासिबो लैथो बायदि जाबायना बिसोर बायदिबाथ' आरो नानि जांगाफ्रासो मिथिखायो लामाफोरा नायसै बिराद खस्थ'यै एखेबारे बाइकखौ थांबाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 Solai kini lo yani bana. এটা তো কিছু নহয় আই নদীতে পার হয় bagan sagan गासिबो लोमजोबबाय जरा यो डाइरेक्सना बेलेग जाबाय अन्थाइ बार माबादों बुखोदावदों र' दैया लोमजोबथारबाय नामा बेयावनो नुयोना सालायखै सालाय थ' सालायदो नै बेजों मोनदां औ र' बेसे गोथौ
ओरैनो बिजों गोबां खस्थ'यै सालायनानै फैबाय लामाया स' गाइस भिडिअआ एसेनोसै जोब्बाय जों गिदिंनानै नायबाय गोबां दुखुनांथाव बाथ्रा आरो थेंक इउ स' माच गाइस